लोगोफोर, दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअजोंहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थामनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर, दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्सुवेलि लोगोफोर, आं दिनैहाय बे बोसोरनि आगोलहायसो रिलिज जानानै थांनाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय बिथांमोना गामि बायदिफोराव देखायनो बा हलफोराव देखायनायफोराव जायफोरा नायाखैमोन, अब्ला नोंथांमोना दायो नायनो हासिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे आबुं बर' सावथुननि मुङानो जाहैबाय गुथाल दे लोगोफोर। थ' लोगोफोर, जाहा बे गुथाल आबुं बर' सावथुननिनो एपिसड 1 बा पार्ट 1 भिडिअखौहाय रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाहाय रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे गुथाल आबुं बर' सावथुननि एपिसड 1 बा पार्ट 1 भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, नोंथांमोना सोर सोर नायखांखो, अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे, भिडिअआहाय माबायदि जादों। एक्सुवेलि लोगोफोर, आंबो भिडिअखौ नायनानै जोबोर इन्टारेस्टखौनो मोनदों दे। थ' लोगोफोर, नोंथांमोना दायो सोर सोर नेक्स्ट पार्ट बा पार्ट 2 भिडिअखौहाय नायनो थाखाय जोबोर एक्साइटेड जानानै दं, स' नोंथांमोना बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। एक्सुवेलि लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां एपिसड बा पार्टफोरखौबो थाबैनो नायबावनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय बिथांमोना दासिम जुदि नायहैयाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नायहैदो दे लोगोफोर। आरो नङाबा लोगोफोर, बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे। स' नोंथांमोना बे लिंकजोंबो थांनानै नायहैनो हागोन दे। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे।